दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुमनि नैथि बोसोरसालिया जथुमा आरो नैथि हाबाफारि हिसाबै गलाघाट जिल्लानि तेलिसाल बे गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ। दिनै गेवलां मेलाव जों आसा खालामदों जोङो मानिजाथाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। बिथाङा जोंनो कनसेन्ट होदों, खोथा होदों। बेजों लोगोसे केबिनेट मन्त्रि चरण बर' फैगोन आरो लोगोसे जयन्त मल्ल बरुवा बिथांमोनाबो जोंनो कनसेन्ट होदोंमोन। दा बेजों लोगोसे जोंनि हारिनि जायफोर इन्टेलेक्सुवेल सेन्ट्रेलनियानो जा जिल्लानियानो जा बिथांमोनखौ जों आलासि महरै हांख्रायदों। जों आसा खालामदों बिथांमोना गाजा गोमजायै नुजाफैगोन, बेखौ जों आसा खालामदों। लोगोसे दासिमबो आबुं महर मोनाखैना, बिनि सायाव मा बुंगोन? BKWCआ दाबो आबुं महर मोनाखै, बेथ' सैथो खोथा। BKWCखौ थांनाय 2021नि 17 फेब्रुवारियाव दानाय जादोंमोन इन्टारिम काउन्सिल हिसाबै। थांनाय बे फेब्रुवारिनि 16 थारिखआव 5 बोसोर जाबाय। दिनै दा 6 बोसोराव आगान सुरबाय। दा BKWCनि जाखिनि खामानि मावनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टआ बिथोन होदोंमोन। गिबियावनो अफिसियेल स्टाफखौ थि खालामनो लानाय, अफिसखौ सेटआप थि खालामना लानाय, बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गामि सोसननाय, समस्ति दानाय एबा बियाब दानाय, लोगोसे भटार लिस्ट थि खालामनाय। दिनै जोङो नुनो मोनबाय मोनसेबो जाफुङाखै। बे दुखुनांथाव बाथ्रा। जों आसा खालामदोंमोन जे थाबैनो बिसायख'थि जायोमोनबा बोसोरसे बोसोरनैयावनो जुदि गामि नटिफिकेसन, भिलेज नटिफिकेसनखौ खुंनानै बा गासैबो जेंना जेथोखौ सुस्रांनानै बिसायख'थि जायोमोनब्ला बे जोङो दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय गासैबो 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' रायजो राजाफ्रा माखासे जौगाथायाव जोङो मोनगौमोन। आरो दुखुनांथाव बाथ्रा, दासिमबो नोंथांमोना बयबो मिथिगौ, जोंबो मिथिलायगौ जे BTCनि बायजोआव जाखिनि गामि थालांनाय, जा BTCजों जाखिनि हाबबाय सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला, बे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला दासिमबो रोखायै बिथांमोनखौ BTCनि बायजोआव बे जा हाबबाय बे हाबबाय, जे BTCनि बायजोआव जा खालामनाय बेखौ दासिमबो रोखायैनो बिथांमोना नटिफिकेसन होआखै। दा बेफोरो दुखुनांथाव बाथ्रा। बेजों लोगोसे गवालपारा आरो कामरुप जिल्लानि जा बर' रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ इन्टारिम काउन्सिलाव सोसननाय जादोंमोन। नाथाय भिलेज नटिफिकेसननिफ्राय बिथांमोनखौ दानख'ना दोनदों। बेफोरो दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोंहा गोबां बे खौसेथि बर' सुबुं गौथुम बे आफादनि गेजेरजों जोङो डिमान्ड होबाय थादों, थाबैनो बिसायख'थि जानांगौ। बिसायख'थि जानानै जोङो गोख्रोङै बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुं महरै दाफुंनांगौ। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दिनैसिम दाजेननायनिफ्रायनो 13.5 crore होदों। बे दुखुनांथाव बाथ्रा। बिनि अनगायैबो जोङो डिमान्ड होबाय थादों जे बोसोरसेयाव 500 कौटि रां होब्लासो अन्तत बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय जायफोर सुबुं माहारि आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जायफोर जौगाथायनि खामानि, होमब्लासो जोङो आबुं महरै मावफुंनो हागोन। बेखौ जों आसा खालामदों आरो दासिम जोङो सरकारजों आरो गभर्नरजों रायज्लायगासिनो दङ, गोसोखां बिलाइ होगासिनो दं। बेखौथ' जोङो फेलार होनांगोन। मानोना होनब्ला बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दाजेननायानो खौसेथि बर' सुबुं आफादमोन, UBPO। बेहाय मोनसे समाव आङो गाहाय नेतारिमोन आरो लेङाइ आफादगिरिमोन। दा बे आफादनि गेजेरजोंनो जेराव एकर्ड जादों, एकर्ड सिगनेटरिस हिसाबै बिथांमोना दिनैसिम मावफुंनो हानांगौमोन, बोसोरसेयावनो मावफुंनो हानांगौमोन। दा दुखुनांथाव बाथ्रा, दिनै 5 बोसोर बारबाय, बेनिखायनो जोङो फोथायनो फैयाखै। 5 बोसोर बारसेयावबो बिथांमोना दा इलेक्सन जागोनखाय जोङो खालामसिगोन, सरकारा मावसिगोन, बे खोथा होदों। जोङो बर' रायजो राजाफ्रा जों फोथायनो हाया। बेयो मिनिस्टारा लिलिपप बिथाङा मोनजादों आरो बेनिखायनो बिथांमोनहा बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जा मासियाव दङ, बे मासियाव थानानै थाइनैयानो जा बिथांमोना डिजिगनेसन आरो लोगोसे बेखौनो सन्तुष्ट लानानै बिथांमोना जिरायगासिनो दं। बे जोंनि बर' हारिनि थाखाय, BTCनि बायजोनि बर' रायजो राजानि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा।